Halo खुलुमबाय नोंसोर सार्भे चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय आरो दिनै गोदान भिडिअबो नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय दायो जों बर' आबुं सावथुनखौ निउबो एप्सआव रिलिज होबाय नोंथांमोना बे जों बर' आबुं सावथुनखौ माबोरै नायनो हायो नोंथांमोननो देखायनो नागिरदों आरो बेखौ नायनोब्ला प्ले स्ट'राव थांनानै निउबो एप्सखौ डाउनलड खालामनानै मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामनांगोन बेनिफ्राय अनलाइन 100 रां होनांगोन बेखौ गुगोल पे फन पे नङाबा पेटिएमजों अनलाइन खालामनानै नायनो हागोन आरो बेखौ अनलाइन खालामखांनानै नोंथांमोना सानथाम नुनाय जागोन बे आबुं सावथुनखौ दा नोंथांमोना रोङाब्ला आं नोंथांमोननो स्क्रिनाव देखायनि दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै निउबो एपखौ डाउनलड खालामना ला बेनिफ्राय मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामना ला बेनिफ्राय रेजिस्टार खालामखांनायनि उनाव ओमफ्राय नै बिदि फैगोन बिदि नुजागोन स्क्रिनाव बेनिफ्राय बेयाव नै जों बर' दङ नै दावखा बिदियाबो फैबाय थादो दा नै जों बर' बिराद इजि माने प्ले स्ट'राव थांदो डाउनलड खालामदो बेनिफ्राय बेयाव मबाइल नाम्बारखौ होदो ओमफ्राय अटिपि फैगोन अटिपिखौ थुना होदो बेनिफ्राय सादा गेवगोन ना सादा गेवना ओमफ्राय नोङो जों बर' फिल्म रिलिज जाबाय नालाय बेयाव नुखागोन ओमफ्राय बेयाव नुनानै नैबेसा नुजागोन बेनिफ्राय बे 100 राङाव बेसे रुपिस 100 राङाव थुना होबानो जाबाय थुनानै इसा जागोन जासिगोन लडिं जादो बिराद नेट नांगौ खिन्थु बे अनलाइनाव जुदि नायनोब्ला फैबाय नै दा बेयाव UPI गुगोल पे दोङो UPI फन पे दोङो बेयाव नोङो अपसन थुना होबानो जाबाय आं UPI फन पे दोङो नालाय बे थुनानै ओमफ्राय पे नावआव थुना होदो प्रसेसिङाव जाबाय थादो फाइनालि नै 100 रांनि पे फैबाय दा बेयाव थुना होबानो जाबाय थुना होनानै गावबा गाव क'डखौ होबानो जाबाय आं क'डखौ होना लानोसै फाइनालि आं क'डखौ होखांबाय नै जाबाय पेड जाबाय ट्रेन्सफार जाबाय ओमफ्राय एलाउ खालामदो ओमफ्राय दसे नेनांगोन आरो ना दसे वेट खालामदो नै पेमेन्ट साक्सेसफुल जाबाय नै 100 रां जों बर' ओमफ्राय नै गावगायनो अट'मेटिक माने जायखायो आरो ना ओमफ्राय बे क्ल'सआव थुदो बेनिफ्राय दसे रिफ्रेश खालामदो नै वाट्सआव थुना होदो ओमफ्राय बेयाव थुना होनानै नायनो हासिगोन नोंथांमोना बिराद इजि नायनो थाखाय आरो रेजिस्टार खालामनोबो बिराद इजि ओमफ्राय नोंथांमोना गुगोल पे फन पे पेटिएम दङब्ला बेनि गेजेरजों नायनो हागोन आरो ना दा आङो नायनोसै दा बेखौ स्क्रिनाव रेकर्ड खालामनोबो हाया मानोबो हाया शेयारबो खालामनो हाया डाउनलड खालामनो हाया दा आङो नायनोसै जों बर' फिल्म मुभि नायबाय थादों जों बर' मुभि फिल्म आरो नै इथिं नायदो ओमफ्राय नै इथिं भर्ति सिनेमा हल जों बर' मुभि नायनाया न'खरनि गोजा हाउस फुल जों बर' मुभि नायनाय
बिसोर जाबाय गिदिर गोलाव जेरै गोसो बेखौनो खालामनो हायो साननानै नायजोरि दिनै नोंसिनि आदैखौ गाज्रि रोखोमै बुनानै बेसे बुथारबाय आरो गाबोन सोरखौबा बेसे मिजिं खालामबावगोन जों बेनि सैथो लामाखौ दिन्थिनांगोन जों नोंजों सोर दङ नोंजों सोर सापर्ट खालामगोन नायगासिनो जों बर' सावथुन मुभिखौ बुथुमनानै लानो नाङा दाबा नांगौ बायखो सानसे नायगासिनो गेजेर नांबाय गेजेर নহয় স্যার নহয় তুমি গাওয়ালে নয় উগ্রপন্থীর মানে হয়ে যদি আমার দেখি কেউ বলেছিলে হ্যাঁ এগুলো ভাগা না যে না আমি এমন যে অবসর যাবো নায়গাसिनो আপনার কারণে এই শুনে কিছু কত স্যার Hasilnya mana le? Buksi mana be? Rifle lagi. এই ভাই রা Priti kile mamle. Marbunga. जोब्बाय भिडिअआ नोंथांमोनाबो थांदो निउबेआव थांनानै नोंथांमोनाबो नायदो जोब्बाय नोंथांमोनाबो निउबेआव थांनानै नायहैदो दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय